दिनैनि जोंनि बे बासबारि एलेकायाव धरना होनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोङो जोंनि थामोनथाखौ दाबो गोराथियै मोनाखै। मानो होनबा जोङो नामजारिनि थाखाय एसेबां मानि खारबाय होमब्लाबो रेजिस्ट्रेसन खालामनानै होआखै। नाथाय दिनै मोनसे कम्पानिया मोनसे जायगायाव जायगा होजायैनि थाखाय जोंनि जायगायाव फैनानै 3600 बिगाखौ माबोरैहाय हठात मथात मोनखो रायजो राजा मिन्थिया जासे बेनि बासिन्दाफोर मिन्थिया जासे दा आं बेखौनो बुङो दे जोंहा मोनसे डिमान्ड दङ फरेस्ट राइट्स होननाय बे राइट्सजों जों खारदोंमोन PRF एरिया होननानै आगोलाव जोंखौ RF बानायनो थाखाय अनेक दाबि खालायदोंमोन DFOआ। नाथाय जोङो RFनि थाखाय डिमान्ड खालायनानै DC अफिसाव दंजोबो। नाथाय बेफोरखौ सोङा हुसिया खबर लाया हुसिया जोंखौ डाइरेक्टयै बिदि कम्पानि फैनाया गाहाम जायाखै। बिथां हिमन्त बिश्व शर्मा प्रमद बर' बिथांमोनहा मिन्थिया नामा बसुमती एप्स होननानै बिसोरो दैथायहरबाय सार्केलनिफ्राय। नाथाय बे सार्केलनि खामायाबो मोनसेबो जाफुङाखै। नाथाय मा खालामनो जोंबो बेखौनो नेयै सेलेक्सन बर्डखौ जों इसेबां मानि रिकुवेस्ट खालायबाय जोंनि एरियाखौ थाबैनो सेलेक्सनाव BTC एलेकायाव हरदो होननानै। बेखौ प्रमद बर'नि दानाय माखासे सेलेक्सन बर्डनि बे मानसिफ्रा कमिटिफ्रा दिनैसिम अफिसावनो दङ दासिमबो सेलेक्सन खालायनानै हरा। जायखौ खालामदों बिसोरो मोनबाय जानो हागौ। नाथाय जोंनि बासबारि एरियाखौ गावहा बासबारि एरियानि चेयारमेन हिसाबै उनाव हरगोन होननानै दिनैसिम फैयै 4 बोसोर नै दा 6 मासानो गैला। बेवहाय बिथाङा मावनो होनदोंमोन। नाथाय बे मावनायनि सिगां होनायनि सिगां मानो बेबायदि कम्पानिया जोंनिफ्राय सुख'फैखो मिन्थिया हुसिया। जोंनो बेनि मोनथायखौ नांगौ आरो मिन्थिनो मोननांगौ आरो मानि थाखाय बेबादि सुफैदों आरो जोंनि हाया जाग्रोजोबनांगौ। बेनि उनाव जा बाद बाखि थायो रायजोआ लाखांनानै बेखौ बिथांमोनहा लानो हागौ। आं एफाग्राब मानि बुंनो थाङाखै। मानो होनब्ला जोंहा आमार माटी आमार खेथि आमार दाबि आमार नजर बेथि बे खोथाया मदिनि खोथाया बोरो माथो जेबो जाफुङा। बिफां गायनो हरबाय बिफां गायबाय फैसा 10,000 होनो होनबाय 10,000खौबो दिनैसिम होआ। दा माथो नोंसोरो जोंनि फरेस्ट एरिया होननानै जोंनि हाफोरखौसो लाफैजोबखो जों होनो हानाय नङा। बेयो जोंनि 6 सिडिउलनि एरियायाव जोङो मालाबाबो बर' हिन्जावफ्रा गोरायैनो दङ। नाथाय बर' हिन्जावफ्रा हगारनो हानाय नङा। बेखौ जोङो गोरायै दाबि दैथायहरनाय जाबाय। खुलुमबाय गोजोन्थों। आङो बे ओनसोलनि सासे थागिबि मानसि बा आङो बे ओनसोलावनो बसबास खालामनानै थानाय। दा आङो गावबुरा एस'सिएसननि बासबारि आन्चलिक सेक्रेटारि। दा जोंनि नैबे दिनैनि धरना होनायनि खारनानो जाहैदों जों खोनानाय मथे आदानि कम्पानि जोंनावहाय हाबफैनो नागिरदों। दा बे हाबफैनो नागिरनाया जोंनि नैबे ओनसोलावहाय गामि दरबासोनि हायानो गासिबो थांजोबनो नागिरदों। दा बेनि थाखाय जोङो बेखौ प्रतिबाद खालामनाय बेनो जे जों बे कम्पानिखौ जों बाहाय होनो हानाय नङा। मानोना जोंहा बेहाय मोसौ मोसानि खोथा दं हाग्रानि जुनाद जिब जुन्थुनिबो खोथा दं। आरो दैज्लां जायोब्ला बे ओनसोला दैबाना जायो। दा जों हाग्रायावनो खारखोनांगौ जायो। बेनिखायनो जों बे ओनसोलखौ होनो हानाय नङा। दा खोनानाय मथे जों नैबे आदानि कम्पानियाव 3,500 हाखौ दखल खालामगोन होननाय खोनादों। दा जोङो एफा बुरजा हाखौ जुदि होयोब्ला जोंहा इयुननि थाखाय बहुद खस्थ' मोनगोन। दा बेनिखायनो जों बे खोथाखौ बुंथेनानै दोननो लुबैदों बा जोङो बे हाखौ हगारनो हानाय नङा। मानोना हगारनांगौब्लाबो दिनैहाय जों नुनो मोनदों जोंनि आसाम सरकार भारत सरकारा दिनै हा खलबसेखौनो जोंनो बा बिगासेखौनो जोंनो बेखिनि हाखौनो जोंनो रेजिस्टार खालामना होनो हायाखै। दिनैहाय गुबुन हारिनि गुबुन जायगानि
आदानि कम्पानियासो दिनै बे हाखौ बायगोन बादि बा सुक्ति लानाय बादि जों खोनानो मोन्दों। दा बेनिखायनो दिनै जों बे कम्पानिखौ जों बाहाय सफैनो हानाय नङा। मानोना जोंहा बहुद इयुन रायजो जानांगौआव जोंहा खस्थ' मोनगोन। बेनिखायनो जों रायजोफ्रा समग्र नैबे गामि दरबासेया जोंहा खुब खस्थ' मोनगोन। बेनिखायनो जों बे आदानि कम्पानिखौ बन्द' खालामनाय जागोन।